Fifakhou मोननायखाय नांलाना रावखौबो हो माखौ लानो गसाय थैखागोन जा गसाय मामा सेस खालामजोब्बाय सेस लासिंसिं ला माखौ नांगौ मामा गैलाहाय आयु जेखौबो दांदों बियो खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आं मानो बिदि मोन्दों माबाखौ शीटखौ एसे जोंथ' नै न'आव दंफैयो नालाय ओमफ्राय राजायाबो फैफिनबाय दहायो ओमफ्राय गाबोन थांसिगोन बियो मेघालया थांनायनि सिगाङावहायनो जोङो एसे माबा माबि बाजार खालामहैनोसै आरो खैराबारियावहाय बाजार माने मा जानाय लोंनायनि आरोना एसे मोजां जानानै थांगोन ना बे मेघालया थांनायनि सिगाङावहायनो मा जानो लुगैदों होन्दोंमोन नोङो मासेर झोल दायो जोंनि बाजाराव फैबाय नै बाजारखौ नायदो जोंनि खैराबारि बाजारा ओरैजाय थांबाथाय माबाखौ बानायदों बाजारनि लामाखौ ओरैजाय थांबाथाय दाउ बेदर अमा बेदर ना मा नांगौ मोनगोन आरो जोङो टाउननिफ्राय सफैनानैहाय माने ब्लगखौनो बानायनाय जायासै मानो होनब्ला आइजों पापाजों गथ'फोरखौ अलरेडि ओंखाम दौखांनानै दुगैगासिनो दंमोन बिसोरखौ थिखोबाय सासेयाथ' बिराद गाबबाय दैनिफ्राय थिखोनायावहाय माने एकदम गेलेबावगौमोन आरोना बिदिथ' गोबाव समसिम गेलेहोजाबाय थायाना गथ'फोरखौ मोनाबिलियावहाय ओंखायनो जोंहा थिखोबाय आरो थिखोनानैहाय बिदिनो आरो आंनि मादैबो फैबाय मादैमोन फैनायाव बिदिनो रायलायनाय जाबाय मानाय जाबाय ओमफ्राय बिसोर थांखांनायनि उनाव जोङो गथ' सानैखौ फुथुबाय ओमफ्राय दासो जों सानैजों नै बायरायावहाय जिरायगासिनो दङ आरोना गोबाव समनि उनावहाय बेबायदि जिरायदों जोङो बायरायाव नङाबा जिरायनायानो जाया सान्थि मोनदों रिलेक्सनो माने बेवहाय मावग्राफोर दं नालाय ओंखायनो जों बारा मेङाखै आरो दा गथ'फ्रा उन्दुबाय नालाय दायो जों एकदम रिलेक्स मोनो आरो नङाबा न'आवहाय बिसोर उन्दुनायजों जोंबो मेंनायजों उन्दुफानाय जायो आरो दा बेवहाय उन्दुनाय जायाखै आरो माने सानावहायबो रेस्ट लादों आरो पुरा ओमफ्राय बेहा गाबोननिफ्राय थाथ'नाय नंलालाय आंनि ब्लगावहाय मानो होनबा बेहा मालाय थांसिगोन मेघालया गुसु आराम थासिगोन आंथ' बिराद मेगन सानानै दंखायो आरो बेखौ थेवबो गोसोखांगोन ना फिसाजोफोरखौ गोसोखाङो दा एकदम दुस्थ' जानायफोरखौ गोसोखांफ्लांगोन आरो अन्थावथावना बिसोर दा दुस्थ'बाबो गोसोखांगोन रागा जोंथावाबो मायाबो बिरादनो जाथारदों आरो नै नाया मोननोसैयानो टमेट'जों संदों ओमफ्राय लहानि सारायावहाय संदों नै गोथाव नुथारदों बिरादनो जानोसो लुगैलाय लांबाय आङो ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ बेदर माखासे मुलि मैगंजों संदों नोरसिं बिलाइ आरो मा होदोंहाय बेहाय माइसुन्द्रि नोरसिं बिलाइ माइसुन्द्रि खिफि बेन्दों बेयो जाहैबाय रहर दालि बेखौबो जानांगौ देहानि थाखाय मोजां मोननाय लोगो लोगोनो जानोसै याम्मिनो दे जादो मारै जादोंथाय गोथाव दाउआ जादो बेखिनियानोसै आरो ना टमेट' दाउजों मुलि मैगं गोथावथार गासिबो ज' जाखानोसै नाजों टमेट' गोबावनि उनाव ना जादो बयबो ज' जाखानोसै गथ'फोरा उन्दुनानै दङ आं नायनानै फैबाय खनसे जाग्रोनानै लानोसै जाखांबाय जोङो ओमफ्राय गथ'फ्रा सिरि मोनाखै बिसोरनो गाइखेर होनानै दोनखादों जोङो ओमफ्राय दायो आंबो एसे रेस्ट लानोसै बाट बियो मा खामानि मावगासिनो दंथाय मा लिरदों नोङो मा मावदों काहानि माने नोंनि आंनि मा बानायदों गोसो थोलायनाय जोंनि काहानिखौ बानायथाराखैलाय नोङो दासिमबो माबा माबि बानायगोन होनो आरोना खिन्थु बानाया बियो मालायनिखौबो बानायो आरोना आंनिखौबो बानाया दिनै जाहैबाय नेक्स्ट डे ओमफ्रायो राजाया थांनो रेडि जाबाय प्लेना चेन्ज जाबाय मानो होनबा बिसोर दायो मेघालय थांथ'ला बिसोरो जायगायावनो खालामग्रोसिगोन खामानिखौ अबाव थांगोन दा चिरां डिस्ट्रिक्टआव थांगोन ओमफ्राय मा खालामो बिसोरसो मिन्थिसिगौ बियो रेडि जाबाय दायो ओंखाम जानानै गथ'फोरखौबो दौखांबाय ओमफ्राय दायो थुखैलायनोसैलाय बिसोरखौ आं दसे थानो होदों बेखौ ओमफ्राय थुखैखांबानो गथ'फोरखौ थांनो होसिगोन आरो बेखौ ओमफ्राय हारसिंसो जाबावगोन बियो जार्नि खालामनायाव फार्स्ट टाइम आरोना हारसिंसो जानांगोन रावबोथ' थांफाया मेरलाबार थांबाय बाट ना आंनि अनगा थाङाखैना थाङाखै दे माला थांखो खेबसे नों थांग्रोनानै आं थांनायालाय
नोंथांमोना सोंबाय थायोमोन ना आंनि हासबेन्डआ मा मावो होननानै नै हासबेन्डआ बेखौनो मावो मिउजिक भिडिअ आरो मुभिफोरनि डाइरेक्सन होयो जेब्ला बियो कनसेप्टखौ मोजां मोनो बा बियो गावनि जनरजों गोरोबनाय मोनो अब्लानो बियो बेफोरखौ मावो 2015 निफ्रायनो बियो मावजेनहांदोंमोन नाथाय बियो गेजेराव गोबां सान गेप थाबाय ओमफ्राय नै दायो मावहांफिनलायबाय आरो नै मालाय गोबावजों बिफाखौ लोगो मोननायखाय जा आथा सिथा खालामगासिनो उन्दुदोंमोन बिसोरो बिसनाया नायथाव जाया बिसोर उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय नै मालाय बिफाखौ मोननायखाय रावखौबो नांला आरो बिफाखौ मोननायखाय बा बिफाखौ मोननायखाय नांलाना रावखौबो हो मामा इस मिनिदोंसो बुजिदों ये मावजि जाबाय नोङो मामा तानिशा मावजि जाबाय नोङो मावजि जाबाय दा फै नोंहा मिस खालामहैदों फिसाजोफोरखौ गोसोखांदों दा गोसोखांदों ओमफ्राय आंखौलाय जा गोसोखा जाबाय नै दिनै रिधिमा आरो तानिशाया फार्स्ट टाइम मलाव फैदों माबायदि रियेक्ट खालामगोनथाय बिसोरो बिनिखाय लाबोबाय आङो बिसोरनो गेन्जि नायदों आरोना गेलेनायावहाय गाननो थाखाय बिराद मैला खालामनानै लाजोब्बायना फुरानाफ्रा गैला ओंखायनो नैबेबो मोजां कालारा ना नैबे बेखौ लानोसै मोनसे ना जाया बेयाव जानाय नङा दां आयु नै साजाया दंखायो बियो नै जागोन नों माथो नै नायलाय टाइट जागोन माखौ लानो गसाय थैखागोन जा गसाय मामा सेस खालामजोब्बाय सेस लासिं सिं जाबाय लासिं सिं जागोन ने जागोन ना मामा बासिदों कालार बासिदों दे बेखौ नांगौ नोंना पिंकखौ नोंनिखौ नों बासिना लादो दे बेखौ लागोन एक बोसोर हर बेखौ लानोसै हर सेन्देला नायलाय आथिंखौ सुनानै नायलाय सेन्देला बै पिंकआबो जानो हागौ ना नायलाय आथिंखौ नायलाय माबा खेबनाय दङ ना नायलाय राजानि नाय गगोन नैबेखौबो किउट नुदों मोजां जागोन बे देलाय मामा आथिङा जागोन नायलाय नै जागोन दे लादो बेखौ दोनदो मामा दोनलाय मामा खुसि जाथारदों बिरादनो आयु हाबाब दावरावथार बोरो दावराव फैदा तानिशाया दासो सिखारनायखाय बांद्राय माबा जायाखै मा नांगौ रिधिमा मा नांगौ हेपि जाथारदों तानिशा बिदिया दङ मोनसे तानिशा मा नांगौ रिधिमाया दांलाजोब्बाय राजा माखौ नांगौ मामा गैलाहाय रिधिमाया नै दांलाजोब्बाय खोलैलाजोब्बाय सेस आयु जेखौबो दांदों बियो Taneesha ini mama Taneesha रिमटनि गेलेग्राखौ लाबाय जोंहा न'आव फैफिनबाय जोङो राजायाबो खामानिनिफ्राय सफैबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोननो आं देखायखाबाय बियो मा खामानिनि थाखाय थांदोंमोन न'आव सफैखांनानै फुरा नै गार्डेनखौबो साफा खालामबाय बियो मैला जानानै दंथारोमोन ना मैला माने बिराद हाग्रा जानानै दङमोन ओंखायनो बियो थानो हाथ्रासै ओमफ्राय साफा खालामबाय आरो फारसेथिं नै जोंना गथ'फ्रा जा मोजां मोनदों माने हाग्रायावहाय ओंखारनानै हाग्रायाव गेलेयो आरोना ओमफ्राय नै बेखौबो गोदान लाबोनानै दोनदों बेहाय गायनो सानदों नायनोसै गायनाय जायोना जाया ओरैजायबो फुरा हाग्राफोरखौ सनस्रांजोब्बाय बेखौ माने हासार जानो थाखाय गारनानै दोनथ'दों आरो बेहाय जोङो गोजां बोथोरनि फुरा मैगं थाइगंफोरखौ गायजोबनोसै मा गायनाय जायो उनावहाय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन जेब्ला गायनाय जायो आरोना ओमफ्राय आंबो मोजां मोनथारदों गार्डेनखौ बेबायदि साफा नुनानैहाय मैला जायोबा गोसोखौनो गाज्रि मोनो आरो जोंनाव बिराद हाग्रा रज'यो मानोथाय बिराद हाग्रा आरोना हासारानो मेरला खोमा फुरा जाहार
बारिसो मोनलायलाय लाङो आङो जेब्ला हाग्रा रज'यो बेहाय बेखौ आंनो फुबाय बेखिनिखौ बिराद हाग्रा जानानै दंमोन आरोना नै बिदि बारबाय बियो माने अखा बोथोराव बारो आरोना ओमफ्राय जेब्ला बिनि बिलाइफोरखौ कट खालामनानै होगोन होमबाना बांसिन बारो बेहाय बिराद मोजां नुयो बेखौ बुरजा बारोब्ला नै जोंना टार्मिनेलियाबो देरहांबाय व्हाइटखौ नागिरदोंमोन जोङो व्हाइटआ गैया बाट न व्हाइटआ ओरैबायदि दामनो फिसा फांसेयावनो 550 गाहामनो ओंखायनो बे नार्सारिनाबो लाबोबावासो जाहैदों आरो ओमफ्राय बेखौबो लाबोनानै दोनदों बेयो 12 मान्थस बारो होनदों आरोना बेखौ बेवहाय गायनो सानदों नै जोंना मैथाफ्राबो जा बुरजा दङ बैहाय मैथा बांगालाबो जा दङ ओमफ्राय जानोनो सम थोलायलाय लाङा जोङो मोदोमफुल थायनानै दङ मोदोमफुल जानो नांगोन मोदोमफुलखौबो बेनिख्रुइ देरसिन गैला आरो बेखिनियानो ओमफ्राय नै ओरैजायबो बिराद थायनानै दङ जोंना खुमब्राया नै जानो मोजां मोनथारोना बयबो हांसोजों आं माने बिथिंजाय हाग्राबारि जानायखायनो फैस्राखैमोन आरोना जोबोर गिनो ओंखारो आङो मानो गिनो ओंखारो बुंबाय थालासो आङो नोंथांमोना मिथिखायो मानो होनब्ला बयबो गिखायो बे जिबखौ आरो जोंना ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दायो माने गथ'फोरखौ ओंखाम दौनोसै उन्दुनानै दंथ'यो सिखारबानो दौनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय